उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि चेनेलनि जुगिदि साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय आरो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दायो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जों माने मोनथिहोनो मोननानै खोब रंजानाय मोनदों जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि 6 शेड्यूल टेट खुंनो थांगासिनो दङ सरकार फारसेनिफ्राय बिनि थाखाय जोङो फ्री कोचिं जों होनो थाखाय आखायाव लादों आरो गिबियावनो जोङो साबायखर बावगोन आरो जों वेलकाम खालामदों जे सरकारा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो गुबुन गुबुन जोंनि रायजो राजाफोरनि जि गाबखांनाय जे टेट खुंनो नांगौ होननानै गाबखांनाय बे गाबखांनायखौ खोनासंनानै दिनै 6 शेड्यूलाव माने एरियाफोराव टेट खुंनो थाखाय बिथांमोना मोनसे पदक्षेप लाबाय बेखौ जों वेलकाम खालामदों बरायदों। दा बिनिफ्राय जिल्ला आफाद हिसाबै जोङो जि कोचिं क्लास होगोन बेखौ मोननै जनाव थिक खालामनो नंदों। उदालगुरियाव मोनसे सेन्टार जोंहा थागोन बेनिफ्राय भेरगावआव मोनसे सेन्टार थागोन। बेखौहाय जोङो जि फर्म मोनसे बानायनाय जादों जायफोरा टेटनि थाखाय एप्लाइ खालामदों बिथांमोना बे फर्मखौ जिल्लानि सिङाव जोंहा मोन 22टा दखरा आफाद दङ बे मोनफ्रोमबो दखरा आफादाव बे फर्मा एभेलेबल जागोन दिनैनिफ्राय कालेक्ट खालामनो हागोन आरो बे फर्मखौ साबमिट खालामनायनि लास्ट डेट जों मोनसे होनाय जादों 19 नैबे बोहैथि दाननिनो माने 19 तारिखसिम लास्ट डेट फर्म साबमिशननि आरो जोङो जुदि गासैबो थिग थायोब्ला आरो साफ्रोमबो टेट होगिरिफ्रा जोंनि सम होनाय बायदि जुदि फर्मखौ साबमिट खालामफैजोबोब्ला जोङो बे माने फ्री कोचिं क्लासखौ नैबे बोहैथि दाननिनो 23 तारिख 23 मार्च 2023 निफ्राय जोङो जागायनो थाखाय साखाफारा जादों आरो बेयावहाय जोङो जिल्ला आफादनिफ्राय प्राय माने ट्रेनार हिसाबै माने रिसोर्स पार्सन ट्रेनार जों स्पेशल गेस्ट हिसाबै गेस्ट टिचार हिसाबै जोङो गुवाहाटीयाव जगाजग खालामबाय थानाय जादों। प्राय माने मोनफ्रोमबो साबजेक्टआव मोनफ्रोमबो आयदायाव एसे फोरोंनो हानाय बेबायदि साब्रैसो जोङो बेबायदि एक्सपार्ट जोङो दासिमहालागै कन्टेक्टआव जोङो दङ आरो जों सानदों बे जितु फ्री कोचिं क्लास बिनि जुगिदि जायफोर टेटनि थाखाय एप्लाइ खालामबाय बिथांमोना जथेस्थ'खिनि लाभालाभ जागोन जथेस्थ'खिनि आइडिया मोनगोन जायफोरा गोदानै एप्लाइ खालामदों बिथांमोनाबो खोब आइडिया मोनगोन आरो जायफोरा सिगाङावबो एप्लाइ खालामखांबाय एग्जामबो होखांबाय माने साक्सेसफुली ओभारकम खालामनो हायाखै बिथांमोननि थाखायबो खोब मोनसे मोजां मोनसे चान्स जागोन बियो। बेनिखायनो जोङो खावलायगोन जे साफ्रोमबो जोंनि बर' माने आनएमप्लय इयुथ्सफोर जायफोरा टेटनि थाखाय एप्लाइ खालामदों नोंथांमोना बे फ्री कोचिं क्लासनि थाखाय एप्लाइ खालामनांगौ आरो बेखौ एटेन्ड खालामनांगौ जों बेखौ जिल्ला आफादनिफ्राय खावलायनाय थागोन आरो बेखौ जोङो समखौ नायनानै जिहेतु एप्रिल लास्टथिंहाय बा 30 एप्रिलखौ मोनसे टेन्टेटिभ डेट हिसाबै होनाय जादों टेट एग्जामनि थाखाय दा अब्ला बेखौ एसे नायनानै ओमफ्राय जोङो सानदों 20 निफ्राय 30 दिन सान बे कोचिंखौ होनाय जागोन। दा बेखायनो साफ्रोमबो टेटनि थाखाय एप्लाइ खालामनाय इयुथ्सफोरखौ माने बे जितु फ्री कोचिं क्लास टेट एग्जामनि थाखाय बेखौ माने एटेन्ड खालामनो रेगुलारलि एटेन्ड खालामनो जों खावलायगोन आरो जि फर्म होगोन जोङो बे फर्मखौ दिनैनिफ्रायनो मोनफ्रोमबो दखरा आफादावनिफ्राय नोंथांमोना कालेक्ट खालामनानै फिलआप खालामनो हागोन। लोगोसे बे कोचिं क्लासखौ जोङो एलपि आरो